बे निर्बाचन फैबाय थानाय निर्बाचनाव आङो जोंनि बिजेपि आरो बिपिएफ लोगोसे नांनानै जोंफ्रा इलेक्सना जागोन जेब्ला आरो जोंनि बे निस खाग्रायाहा जोंहा रिहन दैमारिनियावनो गोग्लैदों बेनिखायनो जोंनि गामिया आंल' नङा जोंनि गामिनि गासैबो बे रिहन दैमारिनिनो गासिबो भटखौ होनाय जाखागोन। रिहन दैमारिनो मानो होगोन मानो मोजां मोनो नोंथांमोना? रिहन दैमारिया जों गावगायनि मानसि माने बिसोरो बिथाङानो होदों रिहन सारानो होनाय आरो आं गावगायबो सम बुजि रिहन सारनियाव थाङो आरो जोंहा बेमारिफोर गोग्लैना थायो आं बिसोरनि कागज पत्र लांना होयो बिथाङा जिफोर अनुदान एकालिनफोर बेखौ बिथाङा होदों आरो मोननो हादों आं गावगायबो थाङो आरो बेबायसा मोजां रिसिभ खालामो आरो इउपिपिएलनिफ्राय जोङो जेबो मोनासै आरो बिसोर ओरैबायदि थगायबाय आं जोबोद दुखु मोनबाय दिनै बुंनो मोनदों आं गोजोनदों खिन्थु बिसोरो 6-5 माहनि सिगां इउपिपिएलनिफ्राय फैनानै आंखौ बुंबाय दि नोङो इउपिपिएलआव भटखौ हो आरो जोङो आन्दलन समाव आङो खस्थ' खालामदोंमोन आं 10आवमोन बै समावहा आन्दलननि समाव बिसोरो आसामिस मिडियामाव फरायनाङा होननानै मोना होनना आंखौ बुंबाय बेनिफ्राय आंखौ लाबोनानै आङो पानेरि दख'रानि जिथु मा होननानै बुङो भलन्टियार पस्टआव आं दोङो भलन्टियार पस्टआव बे निस खाग्राया एसेबां गिदिर खिन्थु आं सासे थिफ्रि सासे आइजोखौ हिनजावसासोमोन आं फरायसामोन बेखौ आंखौ लांनानै बिसोर भलन्टियार खालामदोंमोन बैनि जुनै आंनो मायाबा मोनसे होगोन आन्दलनाव खस्थ' खालामनायनि थाखाय 2 लाख 3 लाखनि होनायनि खोथामोन खिन्थु दिनैसिम जेबो गैया आरो नै इलेक्सननि समावबो बिसोरो आंखौहा बिसोरनि पार्टिफोराहा इउपिपिएलनिफोरा आं थाङोमोन मिटिङावहा थांनायाव मा होनोमोन ओइ नोंलाय बे इउपिपिएलनि नंगौना नङा थांजानोबो बायो इफोरबायसा खोथा बिदिनो आङो थाबाय आरो बिसोरजों 5 बोसोराव आं होगोन होननानैलाय खिन्थु आं दायो जोबोद दुखु मोननाय दङ इउपिपिएलआ बा जों गामियाव भट मोननाय नङा। बिपिएफआ 2000 मा सनाव जन्म मोनलायो 2005आव बे बिपिएफ जन्मनिफ्रायनो दिनैसिम बिपिएफजोंनो दङ आरो बिपिएफजोंनो थाबाय थागोन बे लेखालाय मानो माबावनो जोंलाय जोंनो नांलिया आं हाग्रामाखौ बेनि दैदेननाय बेनि बुंनायफोरखौ मोजां मोननानैनो आं बिपिएफनो भट होगोन।